जोंना सेन्ट्रेल कमिटिया थांखि लानाय बायदियै दिनैनि बे दनसि ब्लक कमिटियाव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि साराफोरनि फैनानै 10 बाजिनिफ्राय जोंनि रेलि आनजाद सुरनाय जों जादों आरो दिनैनि बे जोंहा भुपेन हाजरिका मोनसे बे रंगमन्चआव दिनै जोंनि बिपिएफ कर्मिफोरखौ लानानै माखासे रायजो राजाफोरजों सावरायनाय जादों। थांखिया बेनो जे दिनैनि तारिखाव जोंनि बिपिएफ कर्मिफोरा जे मारै दं मारै सोलिना दं बेखौ जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फैनानै खबर लाफैदों आरो लोगोसे बर्तमान जे बिटिसिनि हाल साल जिबायदि धरनाव जोंना बिटिसि गभर्नमेन्टआ जेरैबायदि सरकार सालायबाय थादों बिसोरो गासिबो माने फेइलियर जादों आरो बेखौ लानानै जोंनि माखासे कर्मिफोरखौ लानानै हाग्रामा महिलारि सारा फोरमायना फैदों आरो आं बेखौ बुंनो नागिरदों दिनैनि सावरायनायनि बे जोंनि गासै बोर्ड कमिटि प्राइमारि कमिटि बोर्ड कमिटि ज' जानानै दिनै जिथु मोनसे जोंनो गोहो फैदों जोंनि कर्मिफोरा जेरैबायदि लोब लोब फैनानै जेरैबायदि जोंखौ सापर्ट होफैदों बेनो फोरमान फैबाय थानाय दिनाव जोंहा बिपिएफ सरकार फैगोन आरो मानोना दिनै नुदों जे रायजो राजाफ्रा असान्ति दानि बर्तमान प्रमद बर'नि सरकार आरो बिथांनि जि टीम बा बिथांनि जिथु कम्पानिया जेरैबायदि सरकार सालायबाय थादों जों कम्पानि बुंनांगोन बिथांमोना मात्र माने कारापसन बिथांमोननि जे सरकार सालायना मोनसे सिन्डिकेट बायदि बहायनानै दुर्नितिनि अनगायै जेबो गैया बिथांमोना खोथाखौल' बिराद गिदिर गिदिर लेक्सार होयो बिथांमोना जेबो खामानि मावनो हाया दिनै बिराद असान्ति मोनदों रायजो राजाफ्रा दिनै जायफोर दिनै माने जि फिसा फिसौ बेफारि मावो जिफोर गारि सालायो गारि सालायग्रानिफ्राय लानानै जायफोर माने दिनै अन्थाइ बालानि जिबायदि बेफार खालायदों बिथांमोनाबो टेक्स जेरावखि थादों मानो दिनै हमगासिनो दं जिबायदि टेक्स बसायदों बिथांमोना बिराद असान्ति जादों ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बुजिनो हादों जे बर्तमान बिटिसिआव गोजोन आरो सान्थियै मोदैहाय थांना थानो हागोन मोदैहाय रायजो जानो हागोन बेखौ लानानै जों गोजोन आरो सान्थि खौसेथिखौ नोजोर होनानै दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फैनानै दिनै बेहाय जों मोनसे मेसेज होफैदों जाहाथे फैबाय थानाय दिनाव जोंनि बिपिएफ सरकारा फैयोबा जों बेफोर गासैखौबो जाहाथे माने बोखारनानै जाहाथे उननि समाव मोजां सरकार खुंनायनि जिहेतु जोंहा अभिगथा दंखायो आरो बेखौनो नोजोर होनानै दिनै हाग्रामा सारा फैनानै उननि समाव जाहाथे मोनसे सान्थि आरो गोजोन आरो गोरोबथाखौ लानानै जाहाथे मोजां खामानि मावलांनो हायो बेखौ नोजोर होनानै दिनै बे फैनाय जादों आरो फैबाय थानाय जिथु 26आव जिथु लकसभा इलेक्सन जानो गोनां जिथु जोंहा क'क्राझार आरो बर्तमान मंगलदै जिथु दिल्ली मिटिं जायोबा जोंहा उदालगुरि जागोन बे मोननै समस्तिखौ जोङो बिपिएफआ जोंनि CWC मिटिं जोंहा मोनसे 4 तारिखआव स्पेशल कनभेनसन जानानै थांदों जोंनि डेलिगेट मिटिं जानानै थांदों बेहाय जों मोनसे डिसिसन लाखादों जे फैबाय थानाय लकसभा माने 26आव जानो गोनां इलेक्सनखौ क'क्राझार माने नैबे मंगलदै बा उदालगुरि जागोनखौ जोङो कमप्लिट बिपिएफआ गावनो निजा गेलेगोन होननानै सिद्धान्त लाखाबाय मानोना जों दिनै नुदों जों रावजोंबो गैया जोङो माने महाजुद्धबो गैया मित्रजुद्धबो गैया जों फुलि इन्डिपेन्डेन्ट बेखायनो जोंहा दिनै बिपिएफ हिसाबै बिपिएफ राजनिति दल हिसाबै जोङो बे मोननै सिटखौ गेलेगोन जोंहा फाइनाल जानानै दं आरो दनसि समस्तिनि गासै बिपिएफनि कर्मि आरो बिपिएफनि दैदेनगिरि गासै आरो रायजो राजासिम आङो मोनसे मेसेज हरनो सानदों जे जोङो दिनै नुदों बर्तमान बिटिसिआव जों सान्थि आरो जों मोनसे अनलायनाय आरो मोनसे उन्नति नांगौब्ला जों बिपिएफ सरकारनि अनगायै जों हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय नङाब्ला जोंनि बिटिसिआव माब्लाबा बे माने जाफुंसारनाय नङा मानोना जि नुदों नंखायनो जोङो दिनै बर्तमान प्रमद बर'नि सरकारा जिबायदि दुर्निति जिबायदि खस्थ' होबाय थादों रायजो राजाफोरखौ जिबायदि खोथा होदोंमोन बिथांमोना बिटिआर जाबाय गोबां मोनबाय होननानै बुंदोंमोन साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन हा पट्टा होनायनि खोथा बुंदोंमोन बिदिनो माखासे माने लाइमोनफोरखौ थांना थानायनि माखासे माने स्किल डेभेलपमेन्ट होनानै सबलम्बन होनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोन मोनफ्रोमबो गावनि इलेक्सननि इस्ताहाराव खोथा होनायफोरखौ मावफुंनो हायाखै ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बुजिनो हादों ओंखायनो दिनै बेहाय दनसि समस्तिनि नैबे जोंहा नैबे भुपेन हाजरिका रंगमन्च बेलथलि बे फोथाराव दिनै जेरैबायदि मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों दिनै बेहाय मोनसे जोंनि रायजो राजा बा जोंनि कर्मिफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानदों जाहाथे फैबाय थानाय दिनाव बिपिएफखौ बयबो बोजबना लागोन आरो बिपिएफखौ बोजबना लानानै बिपिएफआ सरकार फैयोब्ला बे ओनसोलनि बर्तमान थासारिखौ जोङो सुस्रांगोन आरो माखासे जेंनाफोरखौ जों मावफुंगोन मानोना 17 बोसोर बिपिएफआ जि खामानि मावदों बे रायजो राजाफोरनि नोजोराव नुखाजोबनाय जों बुंनांगौ दरकार गैया लामानिफ्राय लानानै स्कुल कलेजनिफ्राय लानानै माखासे
बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय लानानै माखासे 40टा डिपार्टमेन्टखौ जेरैबायदि बिटिसि खुंथायनि बेबस्थायाव माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ लानानै जेरै डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारफोरनि जेरैबायदि माने थांलाय फैलायनि जे बेबस्था कानेक्टिभिटि र'डफ्रा कमप्लिट जाजोब्बाय बेनि मोनसे फोरमान आरो दिनै बिथांमोना 2 बोसोर बारलांबाय बिथांमोना खोथा ओरैबायदि खामानि मावनो हायाखै आरो बिथांमोना बे बोसोरनि जिथु बाजेट 722 कोटी टाकाखौ फार्स्ट इनस्टलमेन्टखौ लाबोनो हादों बिथांमोना नैबे मार्चनि 31 तारिखआवनो सरकारनि नियम नीतिनि गेजेरजों एकाउन्टआव क्ल'ज जागोन अब्ला बिथांमोना फैसाखौनो कमप्लिट बाहायजोबनो हानाय नङा बेनो मोनसे फोरमान बिथांमोना जे खामानि मावनो हायाखै फैसा खरसा खालामनो हायाखै बेनो मोनसे फोरमान आरो ओंखायनो खावलायदों रनसि समाजनि रायजो राजाफोरजों बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय दिनाव जाहाथे बिपिएफखौ बयबो बोजबना लायो आरो हाग्रामा महिलारि सारखौ पुनराय फिन आरो बे बिटिसिआव सरकारखौनो खाबु होगोन आरो बेखौनो मोनसे प्रमद बर'नि जिथु बुंनाय राव प्रेक्टिकेलाव बे नंखाय जोंनाव जिथु कनस्टिटिउसननि जोंनो बेखौ होदोंना होआखै संबिजिरारि मोन्थाय जोंनो होदोंना होआखै बेखौ नोजोर होनांगोन प्रमद बर' बुंबानो जानाय नङाना दा दिनै बुंदों बिथाङा डिसिएसपिनिखौ बाहायनो हादों होनना बुंदों बाहायनो हादोंबाथ' बे अबस्था जानो नाङामोन फेक इनकाउन्टार जानो नाङामोन आरो नंखाय गैयै माने दाय गैयै मानसिफोरखौ जों हमनानै दोननो जेलाव सोनो नाङामोन बेनो बिथांनि मोनफा मोनफा फोरमान आरो बिथाङा जे दिनै बिटिसिखौ गावनि खेमथायाव लानानै गावनि पावाराव थानानै जे बिथाङा जे बिटिसिखौ मोजां सालायनो हायाखै बेनो फोरमान मानोना दिनै जोङो बयबो नोजोर होदों रायजो राजाफ्राबो नोजोर होदों दिनै जोंबो नोजोर होदों जे बिटिसिखौ प्रमद बर'आ जे मोजाङै खुंफुंनो हायाखै बेनो फोरमान आरो मानोना पावार मोनदों होननानै बिथाङाथ' मावनांगौमोन ना पावारा बहा थांखो 16टा डिपार्टमेन्टखौल' नङा गासै डिपार्टमेन्टखौ होजोबबाय बियो जोंना रायजो राजाफ्रा मिथिनाया मोजां प्रमद बर'आथ' उनाव 16टा जोङो डिसिनि होदों एसपिनि होदों जों बाहायनो हाबाय होनदों बे मिसा खोथा प्रमद बर'आ गासै बिटिसिनि गोहोखौ गाव सलायनो हायैनि डिसि एसपिनो माखासे खामानिखौ जाबना दोननानै गाहामजों भद्रलक बाबु बायदि आखल दिन्थिनानै मात्र मोनसे कमिसन जानायनि राजनितिल' खालामबाय थादों बिथांमोननि मेम्बार चेयारमेन बिसिडिसि गासैबो नोंथांमोना गामियाव थांना खबर लाहैबानो मोनगोन पिएमएवाइनिफ्राय लानानै एमजिएनरेगानिफ्राय लानानै दिनै बिथांमोना अरुणोदय आसनिनिफ्राय लानानै रेशन कार्डनि जिथु सार्भिस होदों बेफोरनिफ्राय लानानै कमिसन आरो पार्सेन्ट थाइसेबो फैसा मोना बिथांमोना खामानि मावा बिदिनो नामा प्रमद बर'नि मोजां सरकार खुंनाया आरो बेखौ बुङोब्ला बिथांमोना माने देहायाव नाङो बेखौ बुङोब्ला बिथांमोना लाजि मोनो ओंखायनो नुदों दिनै लोब जेरैबायदि दिनैनि बे जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया फैनानै जिबायदि बे फैनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा बुंस्लाबनो मोनै लोब फैनानै नै माने 3,000 दिनै सुबुङा दिनै फैनानै हाग्रामा महिलारिखौ मोनसे गोहो फैदों दिनै बिपिएफखौ गोहो फैदों फैबाय थानाय दिनाव रायजो राजाफ्रा बुंदों नोंथांमोनाल' थिग था बिपिएफखौ जोंनो नांफिनगौ इउपिपिएल आरो इउपिपिएलनि सरकारा जाया बिथांमोना मोजां खुंनो रोङा होननानै रायजो राजाफ्रा जोबोद थुलुंगा होबाय थादों ओंखायनो दिनै हाग्रामा जेरैबायदि फैदों हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि फैनानै जोंखौ मोनसे थुलुंगा होफैदों बेनो फोरमान फैबाय थानाय दिनाव पुनराय बिपिएफआ पावाराव फैगोन ना 100% बे मोनसे फाइनाल जानानै थाबाय आरो